जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बैसागु बोथोरनि एसे सिगांब्लाबो दिनै आङो बे हुगुमा गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बे खाथिनि गामि एबा जोंनि बिटिआरबासि एबा जोंनि सारा भारतबर्षनिनो दिनै गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो आङो जासिहरबाय। दिनै बिनि थाखाय आङो मानगोनां नरेन्द्र मदि सार जोंनि देशनि प्रधान मन्त्रि बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर हरगोन। बिथांनि अननायाव देशा दिनै सुरक्षित दं। बेसेबा सुख सान्तिनि गेजेरजों जोङो दिनै बैसागु बोसोरखौ आरो खनसे मोनफैफिननो हाबावबाय आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर बिश्व शर्मा सार बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर हरगोन। बिथांनि अननायाव दिनै आसामा सुरक्षित खोब सुख सान्तिनि गेजेरजों जों रायजो जानो मोनदों। बेजों लोगोसे बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि जानाखि नाजानाय बिथांनि जानाखि मावनाय बे मावनायनि गेजेरजों दिनै बिटिआरबासिया खुब सान्तियैनो जोङो रायजो जानो सुबिदा मोनदों। बिनि थाखायनो आङो दिनै बिथांमोनखौ रोजा रोजा आंनि गोसोनिफ्राय साबायखर हरग्रोयो। लोगोसे बिथांमोनाव दिनै फैनो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना दिनै आंखौ जे सनमान होदों जे हांख्रायनानै बिथांमोनहा बिसिम आंखौ लेंहरदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर हरबाय। गामिखौ सान्ति लाखिनायनि गेजेरजों मोजां परिबेस लाबोनानै बे गामिनि उन्नतिनि थाखाय बे गामिनि हाबा मावनाय एबा आबादारिनिफ्राय जागायजेननानै बे गामिनि लेखा फरायनाय बे गामिनि दामनाय देनाय आरो खेला दुला फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे बिथांमोननि गामियाव जौगासार जानो हायो। गुबुन गामिनिफ्राय गोजौसिन मोजां मान लानानै बिथांमोना जाहाथे जौगासार जानानै बे गामियाव मोनसे मान सनमान लाबोनो हायो। बिनि थाखाय बिथांमोना 27 बोसोर जाबाय दिनैसिम मेङा बाया हिसाबै बिथांमोनहा बे टारगेटखौ एबा बे थांखिखौ लानानैनो खामानि मावबोगासिनो दं। बिनि थाखाय बिथांमोनखौ जों जेसेबां बाख्नायगोन बियो खम जागोन। बहुद माने धन्यबाद बिथांमोननिसिम। खारन बिथांमोननि मावनाय जानाखि बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि खाथिनि जानाखि गामिफोर खाथि खालायाव थानाय बे गामिफ्रा मोनसे सोलोंनो सुबिदा मोनदों आरो बिथांमोननि जानाखि आदर्श जानाखि संस्कार बे संस्कारिक जानाखि खामानि बे खामानि मावनायखौ जाहाथे थुलुंगा मोननानै जोंनि खाथिनि गामिफ्राबो जाहाथे सोलोंनो हायो आरो लोगोसे मोनफ्रोमबो गामियावहाय जों मोजां परिबेस लाबोनो थाखाय गासिबो गामिनि मानसिफ्रानो नाजायो। बेखौ दिनैहाय बिथांमोनहा नैबे फोरबोनि जानाखि बैसागु बोथोरनि जानाखि फालिथाय बे फालिथायनि गेजेरजों बेखौ बिथांमोनहा फोरमायनो सानदों। बे जिनिसखौ आङो मिथिनो मोनदों।